बे समाव मोनसे दुखुनांथाव खौरां लामानि हरखाब जाब्रबथायजों जायगायावनो सासे सुबुंनि जिउ खहा सिमेन्सापुरियाव हरखाब लामानि जाब्रबथाय जानायजों जायगायावनो सासे सुबुंनि जिउ खहा धेमाजि जिल्ला सिमेन्सापुरि पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय कलेज तिनिआलि 515 नं राजा लामायाव फुंनि 10:30 रिंगासोआव AS22C7911 अनजिमानि गंसे डाम्पार गारिया सासे लामायाव थाबायनाय सुबुंजों जाब्रबथाय जानानै जायगायावनो बे सुबुंनि जिउ खहा मिथिनो मोननाय बायदिब्ला बे सुबुङा उजनि नामकिरननि केमसन दलेनि बिसि 75 बोसोर बैसोनि याकासि दले नखरनि सुबुङा फोरमायनाय बायदिब्ला जिउ गोमानांनाय याकासि दलेया समखंआव आधार कार्ड बानायनो थांदोंमोन। बे समावनो हरखाबै सिलाफोथारनिफ्राय सिमेन्सापुरि फारसे गोख्रै खारथिजों फैबाय थानाय गंसे डाम्पार गारिया बे आइजोखौ दाननो एबा हरखाबै जाब्रबथाय जायो आरो बे जाब्रबथाय जानायजों आइजोआ जायगायावनो जिउ गोमायो। सरकारों हेतु काटर अनुरोध और जाते आमार माने बाहन चलोवा किबाबिला ड्राइभारबिलाके अकमान नियंत्रणबिलाक माने करि चलाब लागे आरो जी एक्सिडेंट हले रोड एक्सिडेंट हले सरकारों फाলৰ পৰা किबा যদি বিশেষ এনেকুৱা সাহায্য থাকে সেইটো পালে ভাল হয় আৰু এতিয়ালৈকে মালিক গাড়ী থানাতে আবদ্ধ হৈ আছে বাকি মালিক এতিয়ালৈকে আহি পোৱা নাই যদি মালিক আলোচনাত আহে তেতিয়া আমি নিশ্চয় পৰৱৰ্তী সময়ত আলোচনা কৰিম। গাড়ী চালকক আটক কৰা হৈছে গাড়ী চালকক আটক কৰা হৈছে আৰু থানাতে এতিয়াও মজুদ আছে। डेकापाम नामकिर गाँवर याकासि दले आधार कार्ड बनाबर कारण माने आधार कार्ड स्टेशन केन्द्रলৈ গৈছিলে তাত মানে গৈ থকা সময়ৰ গাড়ীৰ পৰা নমাৰ অৱস্থাত কলেজ তিনিআলিত এক্সিডেণ্ট হৈ পেলাই মৰিছে। এইটো যিটো খুন্দি আছে সেইটো ডাম্পাৰ বুলি গম পোৱা গৈছে। লেয়াৰ ল'ৰা ছোৱালী মানে 5টা ল'ৰা 5টা ছোৱালী 4জনী তাৰপিছত সব বিয়া বাৰু হৈছে আৰু নাতি নাতিনিও আছে। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पॉइंट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पॉइंटआव नोंथांमोना एसएससी बैंक पीओ बैंक क्लार्क बैंक एसओ यूपीएससी एफएससी डिफेंस रेलवे स्टेट इंश्योरेंस एएओ एडीओ असिस्टेंटजों लोगोसे स्टेट लेवल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव एमबीए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पॉइंटआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससी जीडीनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360